खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव फबायनाय महर लानो सोनाफोर दामगै बेनिफ्राय ब्लगखौ फरायजोब्बाय साइलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना एकदम जेने थेने गालाय गुजाय स्रां जाजोबनानै बिसिबांसिम सौहैबाय समायाबो 3टा जालायनोसै मोनथिया खयथानि गारि मोनगोन मोना डाइरेक्ट ओमफ्राय मोनाबा आधा आधाबाबो जायो थ' जों ओंखारबाय आरोना बिदि जायो बाबा ओंखारनाया हेलौ गोदोलायनाय बैसागोआव गाननायनिफ्राय गाननाय जायाखैमोन दख'नाया दिनै हाजिर गानफिनबाय आसानाबो बैसागोआव गाननायमोन बायनाया बै समाव सनाफोर 150 थाखाना 120 थाखानिया जरासेया दिनैसो हानफिनलायो आरोना माने फुराखै दिनैसो नायदों बुस्थुखौ बैसागोनिफ्राय सिदा सिदा दिनैसो नायदों आयौ माथो फुराखैलाय होननानै थ्रोब सोबायबो एसे थाब थांनो सानबाय बिदिनो मोनथिया मा जायो मा मायो ओमफ्राय आंबो एथबांबो गोसो गैया सनाफोर बिसास खालामनाय नङा आरोना होमबाबो उन्दैफोरखौ बे बन्द'आवनो जुदि एसे ओलांगा ओंखारहोआबा साननानै आङो ओंखारबाय आरोना खानायफ्रा जेरैबो लाजालाहाय जाथारला जेने थेने नैबायबासो थिग जायो आंना आरोना ओमफ्राय आङो बिदि खास्रोलायबाय गैया ओमफ्राय ब्लाउसबो गानबाय थाजाला बिखुङाबो जा गोसोम बोरैबाथार सोरबाफोर नुफ्लांबायोबा मुगैनाङा आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनाय फिसाजोआ रेडि जानानै बाहेरायाव दंहाय थ'दो बाबा थाला साला मारै स्रांग्रोनोसै सोर अफिसाव नांगौ थांनो नागिरदों मानसियानोथ' जि अफिसाव थांनो बायदि आरोना देलायनाय बिदिना हरजालाहाय मालाबा बिदिबो देलायनांगौ ना अफिसाव थांनाय बायदिबो सोरबा भद्र अफिसाव थांनोनो एकदम न'आवल' आंना एसे बिदिनो फ्रादनो ओमफ्राय दा बाखि गथ' बामनाय मा बामनाय जाब्रुं जालांजोबगोन आरोना अब्लाबो ओंखारलांसै सनाफोर खाफालाथ' बिदिनोसै आराम ओंखारबाथाय थब्ला थब्लि रिक्सायाथ' मोनखाया थ' बिदिनो गैया रिक्सा लिलाला थाबायगोन थाबायनो हागोन मा हागोन हा फैसा दं दा गारि गाखोनांगौ ना बेगा बारा अजन नङा ना बा दे थ' हायो फै ओइनिफ्राय गाखोनो मोनगोन इनिफ्राय मोनाबाबो डाइरेक्ट बास स्टेन्डआव गाखोहैनांगोन ससेयावबाथाय मोजां सिट मोननो नागिरा ससेयाव होनबा ससेयाव फिसौबो बारखोजायो हर आखाइया हर हाबाब जेबा दं होननानै जेबा खन'लायनांगौ नामा आखाइयाव हमदों आंनाव लामाया दैस्लुं दैस्लां दङहाय जारलाहाय जेरैबो फैदो फैदो मा फैदो दहायनो रेडि जानाय आंनि फिसाया अनाखाना फैदो गस्लाया गनोसै मा इनि फाफ्लिथिंना मोनसे बाबा थिखांना होफैना बे जाबाय दे गैया गस्लायानो बेल' आलमारियाव थालांनाय ओमफ्राय फैना गाव गाननानै फैखानाय माखासेया ओरैहाय थाबोबायना न'आवहाय उफाय गैया फैदो जेबो नङा जेने थेने अबाय थांनो जोंलाय आरो जेराव थांगोन बेयावनो थ्रोबसो जोंना ओइ रिक्सा मोनसे फैगौबा थांगोन ना थाङा मेंबायबो नोंखौ होद मा मेंनांगौ सेंग्रा मानसियालाय मोजांबाय मा फैसा खाना मोजांबाय फिसा गाखोबासो मोनसे मोननै फैयोलै बास स्टेन्ड गोजानावथ' थायो खिन्थु गोजाननिफ्रायनो मानसि जानानै थांखायो ओंखायनो जोंबो गोजान बस्थाव होगोन आरोना फिउनो इथिंनिफ्रायनो फैखायो नालाय बाबा मानसिफ्रानो इथिंनिफ्रायनो जाना फैखायो आंना सेन्देला ओमफ्राय दाबो बेनो आरोना एसे मोजाङैनो दंबावो नालाय फुख'लायनानै फैदां गाननानै हाब्रु दिनावलाय आरो खनसेनो सोलिनाय नोंनालाय दाख्लै लालियाफारायाव एकदम फुरा गोजा जानानै फैदोंमोन ओमफ्राय फुख'बायना ओमफ्राय आरो मैया निरमा सोमना होनानै खनसे फुख'नानै बिसिबां आरोना दङ सेन्देला बेनाथ' आंनाबो दङ ओमफ्राय बेफोरखौनो मोजां मोनबाय थायो जेखौनो गानो बेखौनो था जायो जोंना एसेयावनो थांबोजाबाय बिजनि डाइरेक्टआ आरोना दलथा बङाइगावनि थांसै ससे मा होनो येस जों बिजनियावनो थांमारगोन बहायसो थांनो रोंबावनो जेरावबो थांनो रोंहायनोसै जोंना लालियाफारा टु क'क्राझार क'क्राझार टु बिजनि टु लालियाफारा बिदिनो सार्कोल गिदिंबाय थायो थ' दा बेयावनो थांनो ओंखारबाय सोनाफोर बङाइगाव विंगाराव गाखोबाय ससे थांनोसै रिक्साजों बेखौनो फैबाय आरो विंगारजों बेजोंनो थांफिनबाय मा जाखोसै बेलाय नेनो बानायनि माबा बियो आरोना हाबाफारि बिराद नेनो बायो सानै सुबुङानो
नेनो बायो थदलै थदो बास स्टेन्डआव थदो होनबाय थायो थांलाय फैलाय बे लामा मोनसेखौनो दान्दिसे उनावनो ओमफ्राय नै सासेया गोदो आरोना ओमफ्राय साव उन्दुनाय समायानो जाखाबाय 4टा ना 4:30 जाबायमोन आरोना बे समावहाय ओमफ्राय आंबो जा उन्दुनो ओंखारदों बिदि आरो गैया उन्दुआखै ओमफ्राय नै दाना कारिगावआव माबायदि साजायखो आगोलाव बिदि नङामोन ना सेरजाखौ माबायदि जि मोजां बानायनानै दोनदों आरोना कारिगावआव बर्थमान नायथावथाव क्लिन आरोना बेजोंनोथ' मेन क'क्राझार हाबो नङा होमबा मेन सरपजों ओंखायनो एसे क्लिन मोजां साजायाबा आगोलावथ' बेयाव लेथेर बेथेर खमला फानोमोन ना दा बर' एसे साइडआव फानो खोमा आं मिथिला ओमफ्राय ओरै थांबाय गसाइगाव ओमफ्राय जोंहा थांनोसै ओरै आरोना गावस्रानोसै बेहायनो कारिगाव गसाइगाव मा थाङोथाय ओरैहाय ओमफ्राय ओरैहाय जोंहा गुवाहाटि बङाइगाव बिजिनि बरपेटा होलांसै आरो सापागुरियाव ओंखारबाय एबारना थ' गारि गाखोबावदों ओंखायनो ससेखौ बिराद फैनो बायो आं बिदिनो जायो गारियालाय मेरला एभेलेबेल बिजनियाव थांनायाबो विंगार गाखोनो ना अट' गाखोनो ना बास गाखोनो डाइरेक्ट मोनबाथाय ओंखारलाय गैला नालाय ओंखायनो बिराद बासोगारो आं थ' गाखोबावबाय जोङो थिग थाक आगोलनि सिटखौनो मोनबाय खिन्थु एबारनाथ' विंगारसो सरि विंगार लायनो मेजिकसो गेजेरावथ' गाखोनो हाया हान्थु सौग्रावलायनाय बेयाव मोनाबाथाय जाखाला आरोना गथ' बामनानैहाय थ' जिरायबावबाय बेखौ नोंहा दावबोबावनांगोनथ' नों बेयाव थानो मोननाय नङा दा बेखौ ओरै खालामबा दा नों बेखौ गेजेराव लानो लोंनाय जानायासो आगोल दखान मोनसे मोननो हाया लाखिनाय लोगो थैद नैबेना बाहेरानि नोंना माबा कुल ना कुल बिमाना जेबो गैया बिमाना हाथाय थेबगां सेरबोदां दानि खनसे ओमफ्राय जेबो गवाखै लर मोननानै दं दाबो दंबावो मिन्थावथाव खावलाय लरखौ लानानै आलासि जाहैनोसै ओमफ्राय सनाफोर दासो क्लियार टावार मोन्दों होननाय बायदि मा होनो हजों न'आव थाबाथ' मोजां नायनो मोनाखैमोन ना भिडिअखौबो चालु खालामगासिनो लोगोफोरनि खर'आनो सार्ज होलायबाय आरोना आं गारि गाखोनानै माने बिदि मबाइल नायनो हाया थेवबाबो नायदों सोनाफोर लोगोफोरनि भिडिअ आरोना खारनो हासिगौ जोंनाबो घुंग्रुं होनांबाय थाङो मा ओइ थाङो नोङो फुरा क'क्राझारनिफ्राय सापागुरिसिम उन्दुबाय बियो थांगोन दां आमायनाव आयो बिमायनि जा गोमो बियो मोसाहैनोसै आमायजों कुटुमा मोसाहैनो थिनानै दहाय रुमनिफ्रायनो मैयानिफ्रायनो कुटुम मोसानोसै नोंबो मोसागोननो सोंखादों आंखौ नों मोसागोन नामा आमायजों थिगसे मोसादे आमायजों मोसा कुटुमसो बेना गाना मालाय नों मोसागोन फाइनालि ओंखारबाय जों बिजनियावहाय लिल्ला लाथावसै थाबायनोसै ओमफ्राय सर्टकाट बारस'नानै फैदों नंगौना नङाथाय गाखोनो हागोन ना हायाथाय रेलगेटजों ओरै बारस'बा जोंहा जि थाब मोनथारो ओइथिं थांबाथाय जोंहा गोजान जायो मा दं गाखोग्रा हागोन ना बां आं हागोन ना हाया हाब इथिं थांनांबाथ' अभार ब्रिजसो गाखोनांगोनलै जोङो थ' गाखोनोसै लासै गाखोदो फायसाब अभार ब्रिजजोंब्रा गोजौजों बिथिंथ' मिथिखायो आं गाखोदो मा जै हरि कृष्ण ओइया फिसाजो गाखोबायानो मा हाया बेलाय हायो जै ह ओरै फै फैदो ओइथिं रिक्सा 20 थाखा गारनो बाबावबाय आं फै थ' बेलाय माथो अभार ब्रिजजों गाखोनोसै मानसिफ्राथ' गाहायजोंबो ओंखारा आं जानाय नङाना जोंहा जानाय नङा गाहायजों ओइ दानि गलाङो गाहायाव ओरै फै ओरै जिङाव ओरै फै औ उन्दै मामिजों फै होनबालाय बेलाय माथो माबाफोर ट्रेन फैनोसै दां नेगासिनो खरै जाखो बाबा समाया हा 5:30 नायनो दे 21 थ'
बिजनि स्टेसनखौबो आजिखालि स्टेन्डार्ड नुयो दे आगोलावसो बिदि नङामोन दा माबा माबि गोदान सोदानै कालार कुलार होनानै सखा नुयो दे बिदि नङामोनहाय जों बेजोंनो बारस'नानै कलेजाव थांबाय थायोमोन बै जरावहाय गैला बारस'ग्राया थ' गाखोदो बार बिसां थ' दा नुलांगोन थ' एनै आगोल आगोल जानोसै आखाइ हमनांगौहाय गोलैयो हट थ' आंजों हमबा आंजों आदाजों हमबा आदाजों आरो माथो थ' अभार ब्रिज गाखोनाया आथिङा रम रम मोनलायबाय गाखोया गोबाव जाथारबायना हादां पामजाना पामजाया गावनि जोनोम जायगायाव सफैनायनि मजायानो एसे आलदा होनना बुंनांसिगोन फैबाय थायोब्लाबो फैबानो एसे गोबावजों फैबानो आलदा मोनफैलायो आरोना हेभि मोनफैलायो गावखौनो गाव गावनि जोनोम जायगा आं मिन्थिजोबखानाय बेबायदि मोनो जा भिर जानानै दं आरोना स्टेसनानो 5:30 मा ट्रेन फैयो ना एसे उनाव फैगोन आं मिथिला थ' हाबा गावसो दादागिरि गोलैबा आंहासो अफमान नङानो बे हट आखाया ओरै थां हारसिङै होनबा लानानै थांसै होनबाय जायाबानो जायखारलासो होनाय जाबाय जिराय परथा हब एकता দিব माबा जि गोथाव मोनो बियो बेनि परथाखौ आरोना बेखौ जालांगोन दे बेनिखौल' नङा खोमा माने जानो लुबैखानाय नालाय ओमफ्राय बेनिखौ जालांगोन दे होनसैब्रा बे लामाजों फैबाथाय ओमफ्रायहाय नै 10 थाखानि डेयरी मिल्क बिदानि परथा जि क्लाबसे बिमाया जेबो नांथ'ला र' जा आखाइ सुदो नों दे एफा गिदिर परथाखौ माला जाखांनांगौहाय आलु परथा ओंख्रिया मुदुफुल आलु बुट नोंथ' ओंख्रिखौ बहा जानो गोदैया चाटनिया ओमफ्राय आङो जा पेटिस सिंग्रा जानो लुगैयोमोन आरोना बे साफ्रेखनलायनाय गोनाङा ओमफ्राय बेयाव एवानो मालाबा खनसे फैनायाव मोननाय बायदि मोनदोंमोन आङो एवासो होननानै बुंबाय माथो ओमफ्राय फंबायनो फन खालामलायनानै सोंहरबाय आङो पेटिस सिंग्रा बहा मोनो दाना साथिंगुरि सारियालि होननायावसो मोनो आरोना बेयावथ' सोर लायबावनो मोनसे जायगायाव मोनो होनना बुंदों बर्मन सकआवहाय दा सोंलांगोन आरोना बेवहाय मोनबा लांफानोसै मोनाबा माल गुलिसै मोखाङा जोंख्लाबजोब्बाय ओमफ्राय देन्जार बिदा जाखांहां गोदि मोदियावसो जा गोथाव मोनबाय आरोना बियो दासो जा गोदै ससाव फोननानै जागासिनो दङ दे जा दे ओंखामखौ खम जाखादों मानसिया ओंखामखौ मोजां जाखायाखै ओमफ्राय ओंखाम गोदि थानायाव गारखांनानैसो ओंखाम जानो जाबाय मा होनबावनो दालि ओंखाम एसे सानायाव गारजोब्बायमोन आङो नै दैया नोंनानो जा आलु परथा दे जादो सना जाबोदो आदाया नोंनो होलांबायथ' आखाइ सुबाय आदाया जाला बाबा इसान बोरै फै जाला दानाबा जाबाव नोङो नै जाला नो आगैया जाबांबा जादैखौ फैदो नानि आखाइ सुनो फैदो नानि इयाव जिरायनोसै हमथाग्रा गोनाङाव हमथानो बाबा हर बेगा हर आंनो सना होदो सेरे बेले दा खालामसै गाबगु खुगु जेरावबो जायगायाव गाबगु खुगु आं असयज' मोनथारबाय हमथानो दे थिखां मानसिया थिखांदो दे जाबाय दे हमथादो मेजिकआव ओमफ्राय बेगखौ गाग्लिबोजोब्बाय लाजाला सयथिबो मा होनदों आमाय दखानाव थांसै थाङा खोमालै क'क्राझाराव थांफिनसै बबाव थांनो बबाव थांनो खिथा देहाय दे थांगोन दे थाङो आमायजों लोगोथार आं फिसाया दे थाङो दे ससे आवगायलायनानै फिसाफोरखौ रिक्सायाव दोनथ'लायनानै पेटिस सिंग्राखौ लाथारबाय आरोना आङो थांथारसै एबार मा नांबावगौ होनदों बहा दं सकस ए भगबान गावस्रासो रिं लाफा जाबावबाय नै परथि जानानै हा परथा जाला उदै बुंनानै जाला बावसो सकस ओमफ्राय नोंहा चुप ओंखारबाय होनबाथाय आरो मा दखान खाथियाव लाखिबाय होनबाथाय आरो मा बिसिनिनो मालामालसै दसे न'आव सहैनोसै सोनाफोर जों ओंखारनायजों न' मोनफैनायजों बेटारि जोबनायजों आरोना आं ब्लगखौबो दोनथ'नोसै आइलि जाबोजोब्बाय नै माथो मानसिफ्रानो
जुनाफोर जायफोरा आंनि बेखिनि जार्नि ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सानबेसे थानाय जायो ब्लगावथ' नुलांबाय थागोनानो स' थेंक इउ स' माच